खुलुमबाय बयनिसिमबो बे नेलमांगला एरियानि बेलासि समाव जुथुमनाय मेलाव नुजाफैनो हानाय जोंनि BBWनि दैदेनगिरि आरो मावथिगिरि मेम्बार बिथांमोन आरो लोगोसे जोंनिनो नेलमांगला एरियानि रायजो राजा बिदा बिनानाव गासिनिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिनाय थाबाय। दा दिनै जोङो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन BBWA गायसननाया दिनै आजिलै बोसोरबायानो जानो हमबाय। दा दिनैसिम बे BBWA जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना दावगानायनिफ्राय दावगाबोगासिनो दं आरो मोजाङै मोजां जा खामानि जोंनि आखायाव फैदों बेखौ जों मोजां मोजां मावफुंलांनो हागासिनो दङ आरो नोंथांमोननि हेफाजाबाव दा बयबो रायजो राजानि हेफाजाबाव जोङो सोरनिबा खैफोद आफोद जानाय निदान जानाय बेफोरखौ जोङो सहाय होनो हादों एरिया बाय एरिया लानानै। दा नेलमांगला एरियायाव माबाफोर जायोब्ला जों बेफ्रावबो जा साबसे हायो बेहाय नुजाफैनो हायो बा बेलेग जायगायाव जायोब्ला बेफोरबायदिबो नुजाफैनो हानाय बेबायदि जों खामानिखौ मावनो हागासिनो दं आरो बेबायदि प्रब्लेमा जालांबाय थायो। दिनै नोंनाव जागोन गाबोन आंनाव जागोन बा सोरबा सासेनाव जागोन बेबायदि खैफोदा जोंनि माने सानथ्र'हायै बर'फोर दंबोयो। खैफोदा जोबनोनो थाङा मास मोनसेयाव खनब्रै खनबाया जाबाय थायो बा अनेक बार जाबाय थायो। बेबायदिनो जाबाय थालांबाय सोरबा खारबोनाय बेफोरखौ न'खरनि गामिनिफ्राय रायजो राजाफ्रा हांख्रायहरनायाव बा सोरनिबा एबसुनि लिडारफोर बा न'खरनि आंगो फिसायफोर आंगो सोरबा बिसिफोर हांख्रायहरनायाव जों बेफोराव उफाय गैयैयाव जोङो बिसोरनि न'खरनि गोरोबथानि थाखाय जोङो बेफोरखौ खामानिखौ मावनांगौ जानानै फैयो। दा बेफोरबायदि खामानिखौबो जों मावगासिनो दङ आरो फारसेथिं नैबे जोंनि बर' फिसाफ्रा जोंनि बेंगलराव फैनानै बा कर्नाटका हालामाव फैनानै गोबां थैगासिनो। दा जोङो थांनाय मासाव गैयाब्लाबो 6 जन गोथै साबासो जादों। लगे सानसेनो थैलागासिनो सानसेयानो थाया। दा बेफोरबायदि गोथै सहखौ जोङो गामिसिम दैथायहरनाय खामानिखौ जोङो मावनो हादों। दा जोंहा खौसेथि गैयामोनब्ला BBWA गैयामोनब्ला बेंगलर बड' वेलफेयार गैयामोनब्ला जों बेबायदि खामानिखौ मावनो हायामोन। दिनै बेंगलराव बादियाव नै दाख्लै थांनायाव टुमकुरनि खाथियाव गबि होननाय जायगायाव थैदों बिथाङा हार्ट एटेक जानानै। दा बेखौबो जोंनो BBWनिफ्राय लेंहरनानै जोंनो फाथायहरनो हादों गोथै देहाखौ। दा बेफोरबायदि खामानियाव मोनसे खौसेथि नङाब्ला आरो आफाद नङाब्ला जोङो खामानिखौ मावनो हाया। नोंथांमोना साननो हागौ दा BBWआ मा बेलाय बुजिया जानो हागौ, नाथाय बे BBWआ जेबो नङा। नोंजों आंजों मोजाङै मोजां जाहाथे खौसेथि थाथों। नोंनि दुखुखौ आं नायनो हाथों, आंनि दुखुखौ नायनो हाथों। दिनै जों BBWA गैयामोनब्ला जों रावबो सिना जानायबो नङामोन। बोसोन सारजोंबो जों सिना जानाय नङामोन, दा फंबायमोनजोंबो सिना जानाय नङामोन होमबा। दिनै BBWआसो जोंखौ खौसेथि खालामदों, जयैनो न'खरसे जोंखौ खालामदों। दा सोरबाफोर खैफोद जायोबा जोङो बे नेलमांगलायाव जायोब्ला नोंथांमोनखौ हांख्रायहरनो हायो। नेलमांगलायाव ओरैबायदि जाबायनोलै नोंथांमोन एसे अननानै हेफाजाब होदो। जों बेबायदि होनलायनानै बा जोंबो फैनो हास्लाबैबा नोंथांमोना मावनो हाबाय, नङाबा जोंबो फैनो हाबाय। दा जोंनिथिं जायोबा जों मावबाय बा नोंथांमोनाबो थांबाय। दा बेफोरबायदि जोङो गोबां सहायखौ मोनलायलायगासिनो दं आरोखि। दा दिनै जोङो बे BBWखौ ओंखायनो मानो फोथांनांगौ, बेयो जोंनि बर' हारिनि थाखायसो। बर' हारिया जाहाथे गोबां जायगायाव आनि थानि जानानै थाफैनाय, खैफोदाव गोग्लैफैनाय बेफोरखौ जाहाथे जों बासायलायनो हानाय बेखौ जोङो हास्थायो आरोखि। दा बिनि थाखायनो जोङो बे जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना दाजेननायनिफ्राय दिनै गोजौनिफ्राय गोजौ दावखोबोगासिनो दं। गोबां दावखोबोबाय, दिनै सेन्ट्रेल लेभेलाव थांबाय। जों बयजोंबो सिनायथि जानो मोनबाय। जोंनि मावनाय दांनायखौ नुनानै बयबो जोंनि गभर्नमेन्टफ्रा, जोंनि BTR गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टफ्रा जोंखौ सिनायहरदों दिनै। गोजोनथाव बाथ्रा। नाथाय जोंहा दुखुनांथाव बाथ्राया बेल', जोंहा दिनैसिम खैफोद जायोबा जोंहा गभर्नमेन्टनिफ्राय थाइसेबो जोंहा सहाय मोनाखै, दिनैसिम अनसुंथाइ मोनाखै। बेल' दुखुनांथाव। बिथांमोना जों बुंहरसेयावबो हास्थायजेयावबो जों गले गले लाइजाम हरसेयावबो सहाय होगोन होननानै बुङो बिथांमोना। नाथाय
दिनैसिम जों अनसुंथाइखौ मोनाखै। जोंनि मेम्बारफ्रा आरो जोंनि रायजो राजाफ्रा सानो BBW मा बिलाइ बेंगलर बर' मा बिलाइ माबा थाखा नायनानै जाग्रासो सोरबा माबा जाग्रासो बेफोरबायदि थाखा बख्ल'नानै जाग्रासो बेफोरबायदि अनेक खोथा बुंनायखौ आं खोनानो मोनो। नाथाय बेफोरबायदिखौ जेबो दासान जोङो गावनि जेब्बानिफ्राय गारनानैसो जोङो पकेटनिफ्राय गारनानैसो जोङो गारि मटर गाखोनानै सोरनिबा निदान जायोबा जों अनसुंथाइ सहाय हैनांगौ जायो। नाथाय जों दिनैसिम थाइसेबो जों रावनिबो थाखा मोनजायाखै आरो इयुनाव जोङो गभर्नमेन्टनिफ्राय मोनब्लाबो जोंनि एकाउन्टआव फैगोन नोंथांमोननिफ्रायनो जों दिन्थिजोबगोन हिसाब फिसाबा बेसेबां फैयो बेसेबां मायो आरो दिनै जोङो उफाय गैयैयाव जोङो गासिबो साफ्रोमबो मेम्बारनिफ्राय जोंहा 1000 थाखा बोसोरसेयाव जोङो लिरनानै दं हिसाबै जों बे 1000सेखौ जोङो लानांगौ जानानै फैयो उफाय गैयैयाव मेम्बार गासिबो मेम्बारफोरनिफ्राय मेम्बार फिस होननानै जोङो मोनसे 1000से फैसाखौ जोङो लानाय जायो। मानो होनब्ला बे आखायाव माने जोंनि फान्डआव थाइसेबो थाखा गैयाब्ला माबा मोनसे बिपद जाब्रबोब्ला निदान जाब्रबोब्ला जोङो माबा सहाय हैस्लाबनो सोरबा माबा मोनसे अनसुंथाइ हैस्लाबनो बेखौ हायैनि थाखाय जोङो बे लामा थामा थाबायनाय मानाय लामा सामा थाबायनायनि थाखाय नैबे मेम्बार फिसखौ जों लानाय जायो। नोंथांमोना बे मेम्बार फिसखौ जे खांनानै हरनानै बे सोरबा प्रेसिडेन्टमोन जागोन सेक्रेटारिमोन जागोन बेबायदि साननो नाङा। बियो माने जोंनि एकाउन्टआव थागोन आरो जों मायाव बाहाया मायाव जों गारा नैबे जोंनि मेम्बार फिसखौ बेखौबो नोंथांमोननो हिसाब होगोन। जोंहा दिनै गोबां खैफोद आफोदाव जोङो गोबां थाखा गारनांगौ जानानै फैयो। नैबे दा बुंनो थाङोबा बर्थमान नै मैयासो जाब्रबनाय जाथायलाय बियो दा फुङावनो फन हरदोंमोन आंनिसिम केरेलानिफ्राय सानै जोंनि बर' फिसाफोर बे स्टुडेन्ट बिसोर उदालगुरिनि बिथांमोनहा फन हरबाय सारलै ओरैबायदि सासे जों बर' हिन्जाव मोनदों रेलवे स्टेसनाव जाहरबाय ओमफ्राय बेयो सानथाम ओंखाम मोनजायाखैनो बिराद मा खालामनोब्रा सार जों लानानै थांनो हागोन नामा बेंगलराव अननानै सारमोनहा हेफाजाब होदो होनना बुंबाय आरोखि। दे फंबायमोन नोंसोर माथो खालामनो जोंथ' बर' मानसिखौ जोङो आनिथानि खालामनानै दोननो हाया नोंथांमोना लानानै फैदो जों बेहाय मा खालामथावा जों नायनोसै होननानै बिथांमोनखौ जों लाबोनानै लेंहरनाय जादों लाबोनो फाननो थाखाय खावलायहरनाय जादों आरो। दा बिथांमोनहा फैबाय फैनानै 8थासोआव सफैदोंमोन ओमफ्राय नैबे फंबाया मोना थांनानै रिसिभ खालामहैदों रेलवे स्टेसननिफ्राय। दा लाबोनानै बे बर' हिन्जावा दंफैयो जोंनि गेस्ट हाउसआवनो मैया जों लाबोनानै दोनफैदों। दा मोनायाव थांनानै नायबाय बिराद गाज्रि अबस्था बेस्रा सोरजों फैफायामोन सोरजों मायामोन। दा बे दख'ना गाननायखायसो बेखौ जोंनि बर' होननानै बेखौ बासायनो हाबाय। जुदि सारिफोर माबाफोर गाननानै थायोमोनब्ला बेखौथ' रावबो मिथिलामोन। दा दुखुनांथाव बिराद सास्तियाव दं आरो बियो सोरनावबा 10 थाखा बियो सोरनावबा ओंखाम बिनानै जायो रेलवे स्टेसनावनो थायो बियो। बेसे गोबाव जाखो गावनो मिन्थिया मानसिया दुगैनायबो गैला लोबनाय गैला सेस हांख्रेबजोबलांबाय अबस्थायानो गाज्रि जाबाय। दा बेखौ लाबोनानै जोङो हराव लाबोनानै थुखैबाय माबाय जि गानफ्लाय होबाय दा एसे ओंखाम जाहोबाय दा दङ आरोखि। दा बेफोरबायदि खैफोदाव दा नोंजों आंजों सासे सानैजोंथ' हेफाजाब होनो हाया। दा ओंखायनो बे खौसेथि गोनांखायसो जों बेफोरबायदिनि जिउखौ जों बासायनो हादों नङा होमबा। थांनाय समाव बे थुमकुराव सानै बोराया खारनानै हाग्रायाव गोमालाबायनानै नागिरनानै खुनुरुखुम मोनफिननानै दा जों एसिसन गोनांखायसो बेखौ बासायनो हादों। दा बिथांमोनहा थैबायमोन। दा बेफोरबायदियावनो जोंहा गोबां गोनांथि जायो जोंनि बे एसिसन होननाय आफादखौ। बे आफाद गैयामोनब्ला जोङो जेबो मावनो हाया। आरो नोंथांमोना माबाफोर प्रब्लेम जायोब्ला जेरखम सोरबा कम्पानियाव अनारफ्रा पेमेन्ट होआ नङा होमबा होखारहरो। दा बेफोरबायदियाव जोंनि एसिसन थाङोबा बिसोर गियो उफाय गैयैयाव बिसोर हरनांगौ जानानै फैयो। दा बेफोरबायदिनो थैनायावबो होन दाख्लै थुमकुर गबियाव थैनाया आं फन खालामबाय बिथाङा फैसाखौ हरनो राजि जायाखैमोन। ओमफ्राय आं होनहरनायाव एसिसननि जों मानसि थांगासिनो दङ बिथांखौ बुं गैयाबाबो 80,000 90,000सो बिथाङा हरनांगोन होननानै आं बुंहरनायाव बे गिनानै एसिसन मानसि थांगोन होननानै गिनानै लगे बिथाङा 80,000 साननानै हरनाय जादों आरो। दा एसिसन गोनांखायसो बिदि जों दाबिनानै हरनो हायो। जोंहा जुदि एसिसन गैयाब्ला बेबायदि दाबि रावखौबो जों जेबो दमखिनोबो हाया दाबिनोबो हाया जेबो खालामनो हाया। ओमफ्राय सोरबा लोमजाबा साजाबाबो मा जायो हस्पिटालफ्राव थाखा दाबि गारो गोबांनो आरो जों अनारखौ नारसिननो हाया। दा अनारखौनो
जों सानैजोंलाय मा खालामनो हे मा बबेनिफ्राय फैदों थां आं जेबो मिथिया होनना बुंगोन नङा होमबा थिग बिदिनो अनेक खैफोद जाबोबाय जों इनस्टिटिउसननिफ्राय अनेक मानसिखौ दाबाय बेबायदि हेल्प खालामबोबाय जों थांनानै नुजाहैनो हायाब्लाबो मा खालामो जोङो फनजों अनारफोरजों रायज्लायहरो कलाराव सासे मानसिया थैदों साननैल' जायो सानथामल' जाहैदोंमोन मावनाया बाइक सौलायनानै थैदों थैनानै दा अनारा होनबाय बे मानसियानो सानथामल' जादों आरो बाहेरायावसो थैदों आंथ' बिनो मा फैसा सहायनो होननाय जानो हायाबा आं मोनसे राहा लानोसै नोंथाङा जेरैबाबो बिनि फ्लाइट खरसाखौ हरनांगोन थैनायखौ फाथायहरनो थाखाय होननायाव बिथाङा गिनानै लगे लगे बिजिनो 1 लाख थाखा सानना हरदों दा बे जों इनस्टिटिउसन गोनांखायसो जों नैबे खामानिया जाफुंगासिनो दङ इनस्टिटिउसन गैयाबा जों बे सोर हरदोंमोन 1 लाख बेनोलाय बे साननैल' खामानि मावदों आरो बेबो बाहेरायावसो थैहैदों जौ लोंनानै सौग्रावहैनानै थिग बिदिनो अनेक जाबोबाय आरो बेहाय मावदों बोसोरबा बोसोरनैबो मावनानै दं नोंथाङा जेनेबा बेखौ हेल्प खालामनांगौ होननायाव उफाय गैया खरसाखौ गासिबो हरजोबनांदों एम्बुलेन्सनिखौ दा बेबायदिनो जोङो गोबां मानसिनि खस्थ'खौ जोङो थांनानै सहाय खालामनो हायाबाबो जों थाखा फैसा जों हायाब्लाबो जोंनि इनस्टिटिउसननि गोग्गाजों जोंनि जौगानाय बे माबाजों हाबाफारिजों माने जों मावनो हायो आरोखि बेबायदि खामानिखौ जोंहा बिदियावनो दा नोंथांमोना बो मोजां आं गोजोनो नोंथांमोननि नेलबांग्लायाव दिनै रेजिस्ट्रेसन जानानैसो आङो एसे